हेलो लोगोफोर जोङो माहाय थांनो नागिरदों होनोब्ला नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरोना लोगोफोर नै उनावहाय साब्रै ओमफ्राय नै आंनि उनाव बिब' सासे जों साब्रैजों माने दैमालुआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान आरोना लोगोफोर जों बेखौनो फालिनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दैमालुआवहाय मिटिं जादों आरोना बिनिनो ओमफ्राय केन्डेलबो सावगोन आरोना लोगोफोर 5 लाख केन्डेल सावगोन होनदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों बेखौनो नायनो थांगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदो आरोना ओमफ्राय नै दायो जोङो रेडि सेडि जानानैथ' फैखाबायानो आरोना बारा एसेबां गोजान नङा आरोना मोनहैसिगोनानो बयखौबो न'आवहाय गंफा केन्डेल सावनो खिथादों आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो थालिर फांफा गायनो खिथादों फालिलायबानो जाबाय आरोना लोगोफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय जा जोङो बेखौनो नायनो थांगासिनो आरोना लोगोफोर केन्डेल सावगोन ओमफ्राय बेखौबो नायबोगोन जोङो सफैबायनो लोगोफोर आंनि बे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरोना नै लोगोफोर नै अपेनिं जाखांबाय खोमा ना दा माबा उपेन्द्रनाथ सारा इनो आरोना ओमफ्राय इयाव पर्दा देखायगासिनो आरोना लोगोफोर माबा सिङाव हाबहैगोन ना हाबहैया हाबहैसै ना ओइनो सिङाव पर्दा देखायगासिनो लोगोफोर ओइलाय नैबे लोगोफोर नै दैमालु स्कुला जों गोदो इयावनो फरायोमोन आरोना जि साफा जाबाय नै दैमालु स्कुल आरोना इयो जोहोलाव दैमालु नैयो खाम्फा बे खाम्फा लोगोफोर बर' राव गेवलांथों खाम्फा नामा फरायसाफोरनि दायो जोङो पर्दा नायनोहाय फैबाय आरोना नै इयावनो देखायगासिनो आरोना लोगोफोर ओइलाय फिसानो बेखौहाय दसे खोनासंनानैहाय थांसै आरोना जोङो दहायनो देखायदोंमोन खोमा जोङो फैनाया एसे लेट जाबाय आरोना लोगोफोर एसे लेट जाबाय जोङो ओमफ्राय नै मानसिफ्राबो नायगासिनो खोनासंगासिनो आरोना लोगोफोर बारा इसेबां जायाखै आरो मानसिफ्रालाय लाइजामाव लिरनायालाय गामि गंफ्रोमबो दसजनसो खरै लेंहरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मानसियानो जायासै माथो ना बयबो फैलायलायानो फैनांगौ ओमफ्राय जोङो नै साब्रैजों ज' जिरायनानैहाय खोनासंबाय आरोना दसे ओमफ्राय जोङो एसे लेट फैदों लोगोफोर ओमफ्राय दसेनो जोब्बाय आरोना नै जोबनायखाय जोङो ओंखारबोबाय बयबो ओंखारबोजोब्बाय आरोना ओमफ्राय मालाय केन्डेलखौहाय दा मोनायावसो सावगोननो आरोना लोगोफोर मोनालायबायलै लोगोफोर एसे बजार खालामबाय दा केन्डेल सावनायखौ नायलांसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायदो आं दिन्थिनो नाजागोन गंसे गंनै सावबाबो होनाय जानोसै नै लोगोफोर लगायग्राफ्रा बनायगासिनो आरोना लोगोफोर केन्डेलखौ आलारि बाथि आरोना
बेखौ लगायगासिनो बानायगासिनो आरोना नै जाथ'वाखै बेखौ नेनानै नायलांसै आरोना जोङो खोमसि जाबायहाय लोगोफोर नोंसोर मोजां नुनाय नंला आरोना भिडिअखौहाय आरो आंना मबाइलाथ' बारा जाखाया केमेरा बायबाय आरोना लोगोफोर गोलैनानै दाख्लै बिराद दुखु मोनदों आङो मबाइलखौनो ओरैनो बायनो हाखाया ओमफ्राय जेनथेन बायनानै लानायसो ओमफ्राय केमेरा बायनानै होबाय गोलैनानै ओमफ्राय बिसोरो बानायगासिनो दा बानायखांथ'खायाखै नालाय ओमफ्राय जोङो नै दखानाव फैफिनदोंमोन आरोना माबा जानो होननानै कनि चप ओमफ्राय गैला बेबो जोब्बाय मोनजायासै ओमफ्राय जोङो नेहैफिनबाय आरोना इयाव सावखांनायखौ माला सावखांगोन जारलासो जानोसै ओमफ्राय नै बनायगासिनो दाबो जायाखै आदामोन बनायगासिनो आरोना नै एबसुनि मानसिफोर आरोना लोगोफोर एबसुनि आदामोन लोगोफ्रा ओमफ्राय बै लामाथिं दं आरोना लोगोफोर जाथ'वाखै नालाय इयाव जिरायनानै थाथ'दों आरोना ओमफ्राय फाइनेलि नै लोगोफोर सावनो मोनबाय आरोना नै बिनानावमोनहाबो सावफैबाय फाइनेलि आरोना दासो सावनाय जाबाय आरोना लोगोफोर नै सेन्देलखौ सावखांजोबबानो आराम नुसिगोन लोगोफोर बेखौ सावखांजोबबाथाय जोङो थांनोसै आरोना नायदो आरोना लोगोफोर आंबो बारा एसेबां बुंथिनानै होनोबो रोंला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय बिनि जिउआ आलो गोजोनै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर गोदोनिफ्रायनो जोङो फालिबोबाय थाखायो आरोना बेनि रुंसारि सानखौहाय दिनैहाय 35थि आरोना लोगोफोर बहुद बोसोर जाबाय आरोना होमबाबो दिनैसिम जोङो फालिगासिनो जों फोजोंबाबो थानो नागिराखै नै बहुद बार बारदों मेनि 1 दानखालिनोमोन आरोना लोगोफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि साना आरोना लोगोफोर 35थि रुंसारि साना ओमफ्राय आङो भिडिअखौहाय लानानै दोनदों आरोना ओमफ्राय भिडिअखौनो आङो हगारनो समखौनो मोनाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैसो सम मोननायखाय दिनै लेटबाबो हगारनानै होनोसै होननानै साननानै हगारबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा नायब्लानो जाबाय अब्लाबो नायनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर मोनालायबाय आरोना जोङो आं सावनायखौबो एसे नायदो आरोना लोगोफोरनि आंहा दासो सावदों भिडिअ लादोंमोन आरोना आङो ओमफ्राय आदाखौहाय लाहोथ'बाय आङो भिडिअखौ मबाइलखौहाय ओमफ्राय दायो सावनोसै आरोना आङो बारा गैला नै आदामोनानो एसे सावखाबाय नै बिनानावनाबो एसे बुरजा सावबाय बाख्रिफोर पुलिसफोर जाखांजोबथ' मोजां जादोंथ' आंखौबोलै मोजां जादोंथ' फै सारा फै बरिया जाखांथारो रेडि मबाइला दासो ग्लाव ग्लाव जोंदों हराव साफायबा हारसिंनो माबा मद सर्ट ओंखारलांजोबखायो हराव साफायनाया बिमाखै दा ओइ आलादा बायदि साफायनांगौ बेयावसो एखौ नुहुरनांगौ आरो बै माबाजों एसजों इउजों एसे खाथि खाथिद्राय जाबाय कम्पिउटार नायबाय नोङो कम्पिउटाराव नायनोथ' आरो नैबो गाखोनासो खेबनांगोन ड्रनजों खेबनायनि सोर जेनखो जाया बे मोनसेखौ बोखारलाय केन्देलखौ बोखार एया जायाखै नैबे सासेया नङा बिसोर साथामा जों गामिनि एसे देखाबाय खोमसियाव थानानै सोर सानबाय थादोंबा
दे नानिमोनाबो गोसो बायदि खेबजादो दासो जि मोजां नुदों नै लोगोफोर सावखांजोब्बाय आरोना हनै ममा गेजेराव थाबाय जेबो नङा दे होमबाबो जों सावखांबाय ओमफ्राय दायो थांनोसै जोङो केन्डेल सावनायखौ नेनानै दायो थांसै नै साइकेल बोराइजों गेग्रे गेग्रे आयौ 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 सलायना मायो मा बानायनो हो सलाय दासो सलायगोन आं जेबो बानाया आयौ नै ए मोनसे हमाखै न'आव थांफिनसै लोगोफोर मोनाथारबायमोन आरोना 7:30 जाबायमोनदां ओमफ्राय 8 जाखोना माखोमोनथाय पात्ता नाय ओमफ्राय थांसै आरोना जोङो बाय बाय